हेलो फ्रेंड्स, नैबे जाबाय हाइस्ट फेसिलिटी गोनां सेलुन माने खानाय हाग्रा। नोंथांमोनाबो गोसो दंब्ला बेयाव खानाय हाजाफैनो हागोन। गासैबो फेसिलिटियानो दं बेहाय। खानायनि कालार होनाय, खर' सुनाय, फेस वास, खानायनि मडेलिं हानाय, खानाय बोनाय, खानाय हिट होनाय। नोंथाङा जेरै गोसो जायो बेबायदिनो हाजानो हागोन। मडेलिं फेशन खालामनो हागोन। नायनानै ला नोंथांमोना माबायदि मुवा बेसाद दं। बेहाय जन्थ्रफोर दङ, खर' फोराननायनि सब दङ। नैबे जाबाय खर' फोरानग्रा, खानाय फोरानग्रा। एसि गरम बोथोरब्लाबो थान्दा गुसु आजादियाव हाजानो हागोन। मानसिफोरा फैगोनब्रा गोजान गोजाननि माने एड्रेसा जाबाय स्टेन्डार्ड ना दखाना दावधारा सोरगा बाक्सा जिल्लानि दावधारा होननाय सकआव दङ, भुटान बर्डार।
मानसिफोरा फैगोनब्रा गोजान गोजाननि माने स्टेन्डार्ड ना दखाना सोरगोआ